बर'नि गेजेराव दा गोदोनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो खोनायोमोन बड'लेण्ड जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि स्ल'गान खोनायोमोन आरो बड'लेण्डनि थाखाय मा होनो धर्नायाव थांनाय गोदोनिफ्रायनो आंहाबो हुदा दंमोन आरो अयभास दंमोन नाथाय दा बे बड'लेण्ड बिनाय बा बड'लेण्ड नांगौ होननायफोरखौ बिराद खम खोनानाय जाबाय जोंनि बर'नि गेजेराव बेनिफ्राय मा होनो जोनोम जादों बड'लेण्ड बिग्रा गोदानै BoNSU BoNSU दा रावबो जुदि बियाबा बोरै जागोन BoNSUआ बड'लेण्ड बिना आवगायदों दाना बड'लेण्ड होनना बुङोबा बर' मानसिनि थैया गुदुं जाखायो आंनियाबो गुदुं जायो दा बेखायनो दा BoNSUआ दावगालांबाय थानो हाथों बिथांमोननि दाबि दावहाया सानसे जाफुंथों आं बेखौ आसा थिदों दा बे BoNSUआ थार्ड एनुवेल कनफारेन्स नैबे बेंटलाव खुंबाय दङ दिनै जोबथि सान गेवलाङाबो जोबलांबाय माने 25, 26, 27 मार्च 2025 बिथांमोना मावै दाङै खुङै दिनै जोबथि दा बे जोबथियाव मोनायाव बा मोनाबिलियाव देंखो मोनाबिलि हाबाफारिबो लादों बेवहायनो बे देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय आंखौ खावलायदोंमोन बे लेखायै आं नुजाथिफैदों दा मा बुंबावगोन दा सम एसे आंबो मा होनो बिदि मन्चफोराव एसे एनै मेथाइबो रोजाबो एसे डायलगबो होयो नालाय काहिनिबो खोन्थायो दा मोनसे ससेल' आरो सुंद' आंनि न' खाथियाव घटना मोनसे जादोंमोन 2000 समाव आरो मा होनो रायजोफोर बै समाव माबा परिबर्तन सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ ओरैहाय बिराद दावराव जादोंमोन जोंनि BTCआव परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ होननानै बे समाव आंनि न' खाथिनिनो बोराय बुरै न'खरसे बोराय बुरै नांलायलायबाय ओरैबायदि नांलायलायबाय लास्टआव मोनसे डिसिसन लाबाय बोराया बे न'आव थालिया न'निफ्राय खारसिगोन अखानायै बे बोराया गानै जुमै आंनि न'आ सिमलायाव जायो बे सिमला बाजाराव बोराया थांबाय थारमाने बाव थांगोन उद्देश्य गैया बोराया बेनिफ्राय खोलाहाजों मोखां जानानै दं गारिया बासफोरा बे गारियाव बासाव गाखोहैबाय बोराया गाखोनानै बिदिनो दसे समाव थांबाय गारिया थांबाय थांनानै मोनसे समाव गुवाहाटि सहैबाय गुवाहाटियाव बे आदाबारियाव लाखिनाय लोगो ओंखारबाय गुबुन सिटि बासनि मानसिफोरा गाबख्रावबाय भाङाखर होननानै गाबख्रावबाय बे सिटि बासनि मानसिफोरा बोराया सानबाय भाङाखर बेखौथ' खोनाबाय थायो बेवहाय बेमार जानाय मानसिफोरखौ लाङो जोंनि गामिनिफ्रायबो लांदों आं गोसोआव दं नायहैनि माबायदि भाङाखर बे सिटि बासाव गाखोबाय बोराया गाखोनानै थांनानै भाङाखराव ओंखारहैबाय आसि बहुद होंगो दोंगो मानसि बहुद गारि गुरा दङ थांलाय फैलाय गिदिर बिल्डिं मोनसे गिदिर बिल्डिंआव हाबलांबाय बेनो जाहैबाय बे भाङाखरनि मेडिकेल बोराया खिन्थु मेडिकेल मानसिया हाबहैना बोराया नुबाय मानसिफ्रा खेंखेबाय दं लोमजादों बेराम जादों थैहां गाबख्रावबाय दं सोरबाया थैबाय गाबसाव फिसाव सोरबाया थैलालायनि एक्सिडेन्ट जानाय बायदि बेनिफ्राय बेयावनो बेरामिफोरखौ फाहामो बेयावनो लाबोयो माने
बोराया सानबाय उनाव बे फांखौ सिङावनो बेनि सिङावनो दाबसे जायगायाव साब्रैसो मानसिया थुबुर जाना दं बोराया सानबाय बेयाव मा थुबुर जाना दं मानि बेयावलाय थांनानै नायबाय बोराया मिथिया खिन्थु बे मानसिफोरा लिबाव गाखोनो नेबाय दं सोरबा गाहायाव थांगोन सोरबा गोजौआव थांगोन नेबाय दं ओमफ्राय बोरायाथ' लिब ना मा मिथिया दा नोंथांमोना लिबाव गाखोफेरदों निश्चय बिल्डिंआव बेनिफ्राय दसेल' सासे बोराय मानसि गाखोबाय गाखोनो थांबाय आरो थांबाय दसेल' सासे सेंग्रा मानसि फैबाय ओंखारबोबाय बे लिबजों आरो दसे उनाव सासे बुरि मानसि गाखोबाय गाखोनो थांबाय दसे उनाव आरो गोदानै सासे सिख्ला नार्सजों गाखोबोबाय फैबाय आरो बोराया सानबाय फाग्लाया बेवहाय गाखोयोबा मानसिया सोलायो परिबर्तन जायो इमान मोजां सुबिदाखौ जोंनो खोन्थायाखै बे परिबर्तन होनग्राफ्रा गावसोरल' सुबिदाखौ लाबाय दं आंबो थिग जायगायावनो फैफ्लांबाय होनब्ला आंबो बे आंनि बुरिखौ बिसिखौ लिंना लायनि बेयाव जोङो गाखोनानै सेंग्रा सिख्ला जानोसै बेनिफ्राय थांनानै गोदानै रायजो जानोसै बोराया सानबाय हसायनो सोलायमारो मानसिया थांबाय न'आव थांनानै गावनि बिसिखौ बुरिखौ खोन्थाबाय बैदि मानसिफ्रा दि होनदों सोलायनाय परिबर्तन बे जायगाखौ आं नुबाय बेयावसो दं थारमाने बोराया सेंग्रा जायो बुरिया सिख्ला जायो बेयाव गाखोबानो गतिके जोंबो सानैजों बेयाव गाखोहैनोसै रावनोबो खोन्थाया जोङो बे सुबिदाखौ थांबाय गानै जोमै गथ'आव बे जायगायावनो थांबाय भाङाखराव बे लिबनि खाथियाव थाहैबाय थारमाने बोरायबो बुरिबो लिब ना मा मिथिया माखौ लिबो मिथिया जाबाय देग्लाय आं थांगोननि बोराया बुरियाबो बुंबाय आं थांगोननि दान्थे बिदिन्थे जाबाय दसे उनाव बुरिया गाखोनानै थांबाय आरो दसे उनाव बुरिया थांखांनायनि उनाव सासे सिख्ला नार्स हिन्जाव गाखोनानै फैबाय बे लिबजों सानबाय बोराया फाग्लाया गावनि बुरिया सिख्ला जाना फैबाय आयु एसे मोजां जाना फैबाय सिख्ला जाना फैबाय थौलेवबो जोंहा न'आव थांनानै रायजो जाहैनोसै आखायाव हमना बोबाय बेनिफ्राय नार्साथ' आरो आखाइखौ दाख'बाय एमब्राबाय मा अभद्र बायदि बोराय नोंलाय आंखौ माने आखायाव हमना बोदों बोराया बुंबाय नों थौदो नों आंनिसो बिसि बिदिनो नारा नाथा जाबाय खाथियाव थानाय मानसिफ्रा थांनानै बोरायखौ दोबोदला बुबाय थैबाय आरो बे नार्सखौलाय माने गोबा खरदो नोंलाय बायदि आरो बिदिनो मा जानोसै दसे उनाव पुलिसा बे बोरायखौ हमनानै लाना थांनायसै मानो बोरायनि सोलायनो नागिरनाया परिबर्तन जानो नागिरनाया बे सिमाङा बेयावनो थुंगिबाय माने साजासो मोनबाय बोराया बिदि जादोंलै आं थगाया रायजोफोर दे फैलाजों मेन्देलासो थगायो बबाव थांबा बिदिनो स्टेजाव सेंग्रा हाबा जायाखै होनना थगायो हाबा जाबाय बिसोरो फोथायनाङा आच्छा दे जोब्बाय आं दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन खिन्थु दामग्रा देग्रा बिथांमोनाबो गैलिया दा आङो दिनैनि बे देंखो मोनाबिलिखौ बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै आं खगना होबाय रायजोफोर खुलुमबाय।